खुलुमबाय बीबीसीनि स्टुडिय'आव आं मिनिसोरां मोसाहारि नोंथांमोनखौ गासैखौबो जोंनि स्टुडिय'आव सावरायनो थाखाय हांख्रायनो थाखाय लिंहरनानै लाबोनाय बिथां आलासिमोनजों लोगोसे बरायफाबाय। जोंनि दिनैनि टक श'आ जागोन आथिखालाव हाई सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइखौ लानानै जि गुलाय गुजाय सोमजिदों बेखौ लानानै सावरायनो नागिरदों। जोंनि आलासि सानैया हाई सेकेन्डारिनि जोबथा आनजादाव फरायो। बिथांमोनखौ आं सिनायथि होनोसै। नोरै जाहैबाय आंनि आगसिजों लावदुम बर' आरो आंनि आगदाजों दङ ओरै हायनास्रि बर'। नोंथांमोनखौ सानैखौ बरायबाय आरो दिनैनि सावरायनो गोनां आयदा टक श'खौ जागायबाय। दिनैनि टक श'नि सावरायनायनि सिगां नोंथां लावदुम बर'नाव सोंग्रोनो नागिरदों, नोंथाङा मा बुङो बे बेलायाव? आं मा बुंनो, आंथ' मोजां मोनदों। सोरखारा जा डिसिसन लादों बे जोबोर मोजां। एग्जाम होआलासिनो गासैखौबो पास खालामथारनांगौ। आंथ' बुङो सोरखारा मोजां राहाखौनो लादों। नाथाय मोनसे खोथाखौल' खावलायबावो जे टप 10खौ दोनबावबा मोजां जागौमोन नामा, स्टेनखौ दोनबावबा मोजां जागौमोन नामा, बेखौ आङो सोरखारनि खाथियाव आर'ज गाबबावो आरो आं डिमान्डखौनो होखायो आरो। नोंथां हायनास्रि बर', नोंथाङा मा बुंगोन? सोरखारा जे डिसिसन लाबाय गासैखौबो एग्जाम लायाब्लासिनो पास होनायनि बेहाय पास फेलनि खोथायाथ' बारा गोनांथि गैला, नाथाय बेहाय एग्जामखौ जाला होनना बुंदों। एग्जाम आनजादखौ लायाब्लासिनो देग्लाय गासैखौ बारग'होनायनि मोनसे राहा लादों आरो फैगौ जुलाइ दानावनो जोबथा फारसेथिं बिनि फिथाइखौबो होगोन। नोंथाङा बे समाव मा बुङो? खुलुमनायखौ जासिग्रोबाय नोंथांनिसिम। नोंथाङा आंखौ बे स्टुडिय'नि टक श'आव हांख्रायनानै लिंहरनायनि थाखाय आं बुङो सोरखारनि बे डिसिसना मोजां जायाखै। थाबैनो एग्जामखौसो आनजादखौसो लाफिननांगौमोन। आनजादखौ लानानै आनजादाव मोननाय मार्कफोरखौसो मार्कशिटआव दैखांना हरनांगौमोन। बेबायदि मेगन मेसेबनानै हरोब्लाथ' मोजां जानाय नङा। बेखायनो आं सानो एग्जामखौसो जाफिननांगौमोन, बेखौसो सानो आरो आं बेखिनिखौनो बुङो। नोंथाङा मोजांसो मोननांगौ। एग्जाम जायाबालासिनो बा आनजाद जायाबालासिनो गासैखौबो मोजां मार्कखौनो हरजोबगोन। मेगन मेसिबनानै सोरखारा हरनो गोसो जाखाथारबाय, राहा लाखाबाय। आरो बे बेलायाव नोंथाङा मानो आनजादखौ लाबावनो गोसो जाखो? आनजाद लायाबाबोथ' जागौमोन। मानोना गोबाङानो कर'ना भाइरासनि थाखाय मोजाङै फरायनो मोनाखै, मोजाङै थाथेरनानै जिरायनानै फरायनो मोनाखै। बे बिथिङाव आनजाद लायैआनो मोजां। आरो आनजादखौ लानायनि दा थासारि गैया, मानो होनबा कभिड-19 दाबो जोबथ'वाखै। बे बेलायाव ज' जाजाय आनजाद होनायाथ' मोजां नङा। नोंथाङा मानो आनजादनि खोथाखौसो बुंखो? मेगन मेसेबनानै हरनायखौथ' जोङो दुखु मोनदों। जोङो 15 घन्टा 18 घन्टा गाहाम फरायनोसै। ओमफ्राय जोंहा जुदि खम मोनोब्ला आरो ओरैहाय फरायिफ्रा बुरजा मोनबा जोंहा दुखु मोना नामा? दुखु मोनगोन। जोंबायदि खस्थ' खालामग्राया मोनाब्ला आरो जायफोरा खस्थ' खालामाब्लासिनो मार्कखौ बुरजा मोनोब्ला जोङो मा जानांगौ? बिदिजों जानो हाया। आरो बुंदों सोरखारा देग्लाय 2020 बे आनजादनि मार्कशिटआलायनो मास्टार जानो हायानो। जोंथ' मास्टार साख्रिखौसो नागिरोना, जोंनो मास्टारखौसो नांखागौ आरो गुबुन साख्रिखौ जों मावनो गोसो गैया। बेबायदि बेलायाव माबोरै सोरखारा बेबायदि डिसिसन लाखो? होमबा जोंनो आनजादखौनो होफिन, आनजादखौ लानांगौ। आनजादखौ लानानै जों जि मार्क मोनो बेखौनो होनांगौ। आरो बेबायदिनो जोङो उनाव मास्टार साख्रि मोननायनि राहाखौबो होनांगौ। नङाबा देग्लायनि मार्कशिटखौनो मास्टार साख्रि मोनगोन होननानै बुंबानो जाबाय, होमबाबो जागौमोन ना? मास्टार साख्रिखौल' मानो नांगौब्रा? गुबुन साख्रिबो दङना, बेखौबो लानो हायोना। मास्टाराल' साख्रि नामा? मास्टारनि अनगायै गुबुन साख्रिखौथ' होगोन होनखादोंना सोरखारा। सोरखारनि डिसिसना मोजाङानो जादों। मानोथो बांद्राय लुबैनांगौ? थिगानो दं। सोरखारा दा थासारिखौ नायनानै आनजादखौ लाथ'वा होनना बुंदों। जोंथ' मोजां मोनो। आंथ' दाबि दैखांखादों दहायनो, टप 10खौ होथारनांगौ। आरो नैथि थाखो आरो थामथि थाखो थार्ड क्लास आरो सेकेन्ड क्लासखौ दोननो नाङा। फेलखौथ' दोनखाथारनाङा। थार्ड क्लास आरो सेकेन्ड क्लासखौबो दोननाङा। बेखौ आं दाबिसो दैखाङो। मेगन मिसिबना हरखागोन जेला मार्कखौ। मोजांखौ होथों ना मा बुङो? एक्जाम जिरायाब्लासिनो आरोबाव फेलसो खालामबावनाङानो, आरो सेकेन्ड क्लास थार्ड क्लास दोनबावनाङानो। मा बुंदों खोथाफोरखौ? नोंसोर मा बुंदों हो? आंथ' बुंखायो फेलबो खालामनांगौ, थार्ड क्लासबो दोननांगौ, सेकेन्ड क्लासबो दोननांगौ। आयौ मेगन मिसिबनानै हरनायावनो आरोबाव बुंबावदोंसो ना? एग्जाम जायाब्लासिनो मार्क मोननायखौनो आरोबाव बुरजा मोनजानो लुगैबावदों नोंसोरो? बिदिजों जायाहाय, बिदिजों जाया। आं सोरखारखौ दाबि दैखांथारो, बेबायदिखौ खालामथारनाङा। बिथां हायनास्रिया मानो बुंदों आनजादखौसो लाफिननांगौनो? आनजाद लायनायजों, आनजादनि फिथाइजोंसो मार्कशिटखौ होनांगौ। बेबायदिनो आनजादनि मार्कशिटनिजों मास्टार जानो हानाय बायदि आरो। देग्लायनि मार्कशिटआ मास्टार जानो हाया नालाय, बेखायनो बिथाङा बुंदों जे मास्टार साख्रि नांथारगौ आरो बेखायनो आनजादखौसो लाफिननांगौ। नोंथाङा मा बुङो बिदिबा? जों आनजादाव जिरायनो हाया।
जोंनि दाय नङाना आनजादाव जिरायगौमोन ना जों सिगांनो फेब्रुवारि मार्चआव होयोमोनब्ला जों दा बेबायदि कभिड-19नि थासारियाव जों जिरायनो हाया ज' जाय जोंखौ आनजादाव जिरायहोनानै दुब्ला खालामसै नामा दुब्ला खालामनोसै आनजादाव जिरायहोनानै जोङो जुदि लावजोबनांगौबा मा जागोन ओरैनोबा न'खरफ्रा साफाल' हौवासा दंसै आरो बेबायदि जुदि हौवासाफ्रा दुब्ला जाजोबनांगौब्ला मा जागोन बिमा बिफाखौ सोर नायगोन बे जानो हाया सोरखारा थिखौनो सानदों डिसिसना मोजाङानो जादों नाथाय मोनसे डिसिसनखौल' आं खावलायबावो जे माने दाबिखौनो दैखांखायो टपार माने बे टप 10खौ दोननांगौ आरो 10खौ दोननांगौ फेलखौ दोननो नाङा सेकेन्ड क्लास थार्ड क्लासखौ दोनथारनो नाङा बे खोथाखौनो बुंबावो आरो आं बेखायनो आं बुङो माने टप 10खौबो दोनथारफिनथारनांगौ आरो बेहाय बे डिसिसनखौ लाथारफिननांगौ। नायगिरि नोंथांमोन जोंनि सावरायनाया थाबाय थागोन सोलिबाय थागोन नाथाय दान्दिसे ब्रेक लानो नागिरदों ब्रेकनि उनाव जोङो थाबैनो फैफिनगोन। सरकारा नेमखान्थि खानानै होनाय कभिड-19नि प्रट'कलखौ मानिना सोलि SOPखौ मानिना सोलि मोखाङाव जेब्लायबो मास्क गान आरो आखाइखौ जेब्लायबो साबोनजों सुबाय थानायनि हुदा खालाम। नोंथांमोना बायजोआव ओंखारनाय लोगो लोगो मास्कखौ गानथार लोगोसे सरकारा नेमखान्थि खानानै होनायफोरखौ मानिना सोलि मानोना दासिमबो कर'ना भाइरासनि गोसारनाया जोबाखै। दान्दिसे जिरायथ'नायनि उनाव जों फैबाय माने ब्रेकनि उनाव जों फैफिनबाय जोंनि सावरायनाय आयदायाव। दा बिथां लावदुमनाव सोंफिनबावनोसै बिथाङा माने टप 10खौबो दोननांगौ होननानै बुंदों नाथाय सोरखारा माबायदि टप 10खौ हरगोन जेराव मिसिबनानैनो मार्कखौ हरखागोनबा बयबो मोजाङैनो पास जाखागोनबा बेहाय टप 10 दोनबावनायनि मा खोथा थाबावो आरो माबायदि सायख'गोन टप 10खौलाय माने स्टेन्डखौ बोरै सायख'नांगौ बेथ' बिराद गोब्राब जागोन। टप 10 सायख'नायालाय मा गोब्राब बाथ्रा थानांगौ जाखो सोरखारा नाजायाबा बेखौ गासिखौबो हायो मानो हाया जानो गोदोबो होदोंब्ला आवगोलावबो होदोंब्ला टप 10खौ देग्लायबो होनांगौ स्टेन्डखौ होनांगौ मानो होनो नाङा जोंथ' दाबिखौ दैखांखायो होखाथारनांगौ। नोंथांनाव माने माबाफोर फर्मुला दं नामा जे टप 10खौ माबोरै सायख'गोन एसे फोरमायनो हागोन नामा देन सोरखाराबो बेखौ मिथिनो हायो। बेनि थाखायथ' जोबोर गोरलै राहा दङ टप 10खौ सायख'नोथ' दङ फर्मुला माने जाय फरायसाया सानसेयाव 1 मिनिटल' फरायगोन बे फरायसानो टप 10नि 1 नाम्बारखौ होबानो जाबाय 1 रेंकखौ जाय फरायसाया सानसेयाव 2 मिनिट फरायो बेखौ सेकेन्ड टपआव दोनबानो जाबाय आरो सानसेयाव जाय फरायसाया माने 3 मिनिटल' फरायनो सम मोनो बेनो 3 नाम्बार रेंकखौ दोनबानो जाबाय बेबायदिनो सायख'नो हागोन टप 10खौ बिदि खालामबानो जायो। जों मिथिखागौ जाय माने फरायसाया 1 मिनिटल' फरायनो सम मोनदों बे गोबां खामानि मावदों बे माने गुबुन खामानि मावदों जायनि थाखाय बे माने 1 मिनिटल' फरायनो टाइम मोनदों बेखायनो बिसोरखौ मा बेबायदि फरायसानो एसे मान होनाया मोजां आरो मानोना जेराव मास्टार साख्रिखौ मोनखालाबा बे मासिकआ जेबो खामानियाव फैखालाबा बेखौ मान होनायनि थाखायसो बेबायदि होनांगौ आरो आं बेखौसो माने दाबि दैखाङो आरोना बा बेबायदि फर्मुला खालामोबा मोजां जागोन होननानै सानो आरो आङो। नुफेरै खोनाफेरै जेरावबो बेबायदि जाफेरै मा फर्मुला होदोंलाय 1 मिनिट फरायग्रासो टपार जानांगौ ओमफ्राय जोङो 9 घन्टा 9 घन्टा फरायग्राया मा फेल जाजोबनांसिगौ आरो आयु माबायदि बिलाय जाया जों बिदि खालामनांगौबा लामायाव थरनासो होगोन जोंबो नायगोन ना माबायदि होयो बिदिखौ थरनासो होगोन नङाबा जों थरना फेल जानो गिदों फेल जादे गासिबो पास जागोन माखौ सिदा खालामदों फेल जाजोबगोन ना गासिबो नोंसोरसो गिदों एग्जामाव पास जाजानो नोंसोरसो गिदों ना फेल जाजानो गिदों नोंसोरलाय गावसोर गिदों एग्जामाव जिराया बायदिसिना बाहाना बानायफ्लादों जों मा बुंदों एग्जामखौ मोजां थासारि होबा बा मोजां थासारि फैबा एग्जामखौ खालामफिननोसो थिनदोंना जोंलाय दानो खालामथारनांगौ बे खोथा नङाना दाननै दानथाम उनाव मोजां थासारि फैयोब्ला एग्जामखौ खालामफिनबानो जाबायना बेहाय माथो खोथा दङ दा साननैसो जिरायहोथ'बानो जाबायना जों फरायबाय थाबावगोन आरोबाव बेनिफ्राय मोजां थासारि होबा जों एग्जामखौ होगोन ना जोंहा बेबायदि समाव माने फरायबाय थानो टाइम गैला बे जों बेबायदि धैर्य गैला जोंहा बेबायदि मानोना समा थांबाय बोसोरसे लसआनो बेसेबां लस मिथिगौ नोङो बोसोरसे लसआनो गोबां लस बेखायनो जि सम बे समावनो खालामजोबनांगौ आरो बेखौ ओंखायनो एग्जामखौथ' जाखाया होनखादों जानोबो नांखाया नाथाय बे टपारखौसो आं माने बुंबाय थादों आरो लामा दथायावबा बाइक साखोनो सम मोनोना नोंसोरो आनजादखौबा माने होनो सम गैया माने लेखाखौ फरायनोबा नोंस्रा सम गैयाना लामा दथायावबा नोंसोरो माने साखोलाबायनो बाइक साखोनायानो मोजांसै नोंसिना ना औ मानो साखा जानो बाइक साखोखागोन देग्लायथ' नै मोजां पास जाबावोबा टपार हरबावोबा डिस्टिंसन हरबावोबाथ' जोङो मोनगोन ना बुलेटखौनो मोनफा मोनगोन ना रयेल एनफिल्डखौ जों बेनि थाखायनोथ' भट होखादों ना रयेल एनफिल्डनि थाखायनोथ' बै समाव नङाबालाय मानोथो जों भट होनोमोन जोंलाय रयेल एनफिल्डआ मोननांगौ जों आरो मोनथारनांगौ बेनि थाखायनोथ' जों भट होनानै लाबोफिनदों दा सोरखारखौलाय आयु नङा होननानै रयेल एनफिल्डनि लबावनो माने भटखौ सोरखारनो होथारफिनबाय आरो नोंसोरो ना आयु रयेल एनफिल्ड नङा माने नोंथांमोननोबो हिन्जावसाफोरनो स्कुटि होबाय हौवासाफोरनोथ' माबा मोनसे होनांगोन ना
हौवासाफ्राबोथ' साइकेलजों बा थाबायनानैल' कलेजाव थांनो हाया, बेखायनो हौवासाफ्राबो सानदों जानांगौ, बेखायनो सोरखारा बेखौ सानखादों। औ जों मा थाबायना थांनांगौसो जाहैबाय कलेजाव, नोंसिनि बायदिबा गावसोर स्कुटि गोजा साखो थांगोन जोंनि सेरजों उखुन्दै मोनामहोलायनानै। मा जोंबा बुलेट साखो नाङा नामा? हा बुलेट साखो नाङा? नोंस्रा बुलेट साखोयो ना माबा माबि साखोबाय थादो, जेबो मिथिला। जायखिजाया बे देग्लायनि बे आनजादनि फिथाइया बयहाबो मोजां जानांगौ आरो माने बेबायदि माने जानला मानला मेगन मेसिननानै हरनो नाङा, लोगोसे माने आनजादखौ लाफिननांगौ होननानै जों धर्नाखौनो होथारनांसिगोन, नङाबा जानाय नङा। जों मास्टार साख्रिखौ जों मोनथारनांगौ आरो मास्टार साख्रिया जों मोजां मोनखायो आरो बेबायदिखौनो जोङो हास्थायखायो। जों माने गुबुन साख्रिखौ जों मावनो गोसो गैया। मास्टार साख्रिखौल' मा नांजाबाय थादोंब्रा नोंसोरलाय? दस्रा खामानि दंना, खथ' मोजां मोजां साख्रि दङ, बेफोरखौ मावनो हायोना। आरो मानो खर' सानायनि एग्जाम बा लेखा फरायनाय खोथा बुंबाय थादोंब्रा दाबायदियावलाय? मानो फरायबावनो खोथा बुंदों हा लकडाउन जानायफ्राव? बेफोरखौ माने साननांलाब्रा, न'आव थादो बास आरामसे जिरायना था, जा लों उन्दु। माथो सिन्था खालामदों बेफोरखौलाय? नोंसोर जा लों उन्दुबाबो बाइक साखोलाबायनानै बेरायथिंबानो जों हायाहाय। जों बेबायदि नङा, जों बेबायदि न'आव थानानै बेबायदि खामानि मावनो हाया। औब्रा नोंसोर न'आव थानानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो हाया, नाथाय फेसबुकावसो गुब्ला देलाय होनानै मोखां नायथावाबाबो माबा माबि देलायफ्रबनानै फट' होनायफ्रा, सेल्फि होनायफ्राखौ मा नायो? आयु 1 मिनिटानो जायालै 1 लाख भिउ जाखायो। 1 मिनिटावनो 1 लाख भिउ, 1 मिनिटावनो 50K कमेन्ट। आयु लाभ रेट होनायखौथ' दा बुंसै 99K जाहैखायो। आयु मा जागोनलै? ओमफ्राय जों होलाय सेंग्राफ्रा मोजां देलायलायनानै हो। दा सप्तासेबाबो मोनसेबो लाइक गैया, कमेन्टबो गैया, नायबावनायसो नङा जोंनिखौथ'। बेहाय जोंहा मा दाय जादों? हा बेहाय मा दाय जादों जोंहा? जोङो सेल्फि थिखांनानै होयो ना समायना देलायना होयो? नोंस्रा बेहाय मा नांजादों? मा बुंनांगौ बाथ्रा दं बेहायलाय? जोंनि गोसो, जों मावगोन। बेफोरखौ नोंस्रा हायोबा मावना, नोंसोरबो माबा माबि दिन्थि, हायोब्ला मा खालाम नोंसिनि गोसो। र' नोंथांमोना बे गावबा गावनि पार्सनेल खोथाखौ लानानै बेहाय सावरायनो नाङा। मानोना जोंनि सावरायनाय आयदाया गुबुनसोमोन। जोङो आनजादनि सोमोन्दैसो जों सावरायदोंमोन। बेहाय नोंथांमोना फेसबुकाव मा होगोन मा होआ, मा मावगोन मा मावा, बेफोरनि खोथाखौ जोङो सावरायनो नागिराखैमोन। बेखायनो आं सानो सावरायनायखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नांगोन, नङाबा बोरैबासो जालांगोन। बेखायनो नागिरो नोंथांमोन, दिनैनि जे टक श'नि सावरायनाय आयदा दंमोन, हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद आरो SSLC आनजादनि सायाव लानाय सावरायनाया बेखिनियावनो माने दोनथ'नोसै। उननि समाव जोङो गुबुन आयदाखौ लाना सावरायबावगोन। गोजोन्थों।